सरगोफोर जोंनि दानि मानसिफोरा बयफ्रेन्डफोरा सिख्ला हक बांसिनानो बयफ्रेन्ड मा खालामो लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ नुबाय भिडिअ बानायनानै गावनि गार्लफ्रेन्ड हक बयफ्रेन्ड हक माने गावनि गार्लफ्रेन्ड नङाबा हिन्जाव मा खालामो भिडिअ खालामो इनिफ्राय हगारना होयो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो हायो लोगोफोर बैफोरबायदि मानसिफ्रा जाय मानसिया भाइरेल खालामनो गोसो जायो भिडिअ बानायनो थिक आपल'ड खालामनाया हगारना होनाय बेलेगनो होनाय बैफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना माबायदि बुंनो लुगैयो जाय भाइरेल खालामदो भाइरेल खालामनायखौथ' नोंथांमोना नुबाय लोगोफोर जाय मानसिया भाइरेल खालामदो बैफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरो गोदान भिडिअ नुनो मोनगोन।